Happy birthday to you. Happy birthday to you. Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जाहा आब'नि फिसाजोनि बार्थडे दोङो। आङो दायो बार्थडेनि केक लायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ थाबैनो जल्दि साबस्क्राइब खालामना होदोलै लोगोफोर। बारा नांथारला आरो मनिटाइज खालामनो। स' आङो दायो रौतायाव सफैबाय केक लांफैनो। दायो बार्थडेनि इसे डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो नायदो बिदिब्ला। नै बेलुन होलालायना दोनदों। नैबे जाबाय बार्थडे गार्ल, नैबेबो लोगोआ। दायो आङो केकखौ नोंथांमोननो दिन्थिनो नामायदों। बारा गिदिरबो नङा, फिसासो आरो नायदो बिदिबा। नैबेनि केकआ नाम होनाय जायाखै। बे केक जेरै बेबादिनो जोहोलाव बोथोराव मोननाय गथ'फ्राबो आरो गावनि बिमा बिफाखौ मानि, मानोना बियो खालामजाथावथाव। बेनो समाय लाखानाय सिगांनि होननाय। नोंसोरहा गासैबो गाहाम जानाय बादि आरो नोङो संसाराव गोबाव जोरनाय बादि মৰম কৰি শিকাই পৰামৰ্শ দি সিহঁতক শিকাব লাগে। খং নতলাবা বুলি কৈ আছে, খং দেখুৱাব নালাগে। খং দেখুৱালে সিহঁতে ভুল কৰিব, ক'তবা পলাব, ক'তবা কিবা কৰিব। এতিয়া মোবাইলত চাওঁ যে কি কৰে, ভাল পৰামৰ্শ দেউতাই ভালকৈ পৰামৰ্শ নিদিয়াৰ কাৰণে ক'তবা পলাই যায়, নিজে ক'তবা ফাঁসি খাই সফলতা জানো हागोन आरो समायना जानो हागोन। बेयाव संफैनाय साफ्रोमखौबो आरो बे केकखौबो बे गथ'फोरखौबो साफ्रोमखौबो नोंनिनो बोलोगोरा गोथार आखु गथायनानै बासायगिरिखौ बिदिसिनो मोननो दिबाय। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to your son. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Denise. Boleh free dan ber.
Babanबो Babanबो deh. Babanबो deh. Babanनो Baba ओइलाय दे Olok. Mamanबो deh deh. Olay आंनोबो deh. Ayamबो deh. Chikanबो deh. Nung zabe deh. Siniaबो खोनाखै. Lepis मोनसे आरो. Hei इसे फिसा जायो नामा? Tanu बेलाय आबैनोबो दंना होदो दे. Tao đi mua cái đâu?